Sumur kamna dah. Kamna dah. Ada sumur. Apa tak kamu sama nilai? Ang dito sila kung daw na. Tanya coba. Ini ketemu kayak. Finally vaksin laबाय. ओमफ्राय दानि आंनि उनथिं नुनो हादों बहुत मानसि लागासिनो आं माने फार्स्ट द'जखौनो लायाखैमोन आरोना गाइस फार्स्ट द'जखौनो लायाखैमोन आङो बहुत मानसि जायोमोन नालाय सिगाङाव ओंखायनो आं लाथ'वाखै फार्स्ट द'जखौ दिनै फाइनाल लाबाय पात्ता मोनासै गाइस Kagan gitu gitu terus Ayo kita masih video nonton ke borek berbaik, so nusana beda ada, Wang di vlog, so nusana video naik ram ada, so Wang di vaksin lalu video man, vaksin lah bayang ke, lana ni begini free begini, ang bos sagan bayi mendem na guys, sagan bayi mendem, so kaya share na guys, patah mana, coba patah kan mengkiar na guys, dijihad nama ada patah mengkiar, amprai लोमजागोन ना लोमजादारना लोमजादानि गिदारना गाइस बहुत मानसियानो लोमजायो थाखाय आंनि लोगोफोर लादोंमोन स' बिसोरबो लोमजादारना गाइस स' नायनोसै लोमजायोबा आं नोंसोरनो खिथागोन आरो लोमजायाबालाय मोजाङानोसै ना मा होनो गाइस स' नायलांबाय थादो ओमफ्राय दा जोङो भेक्सिन लाखांबाय भेक्सिन लाखांना जों टाउन थांनो नागिरदों टाउन थांनानै आङो आंनि गारिखौ आङो वास खालामनो नागिरदों स' नोंसोरनो आं भिडिअखौ खिथिगोन गारि वास खालामनो नागिरदों स' नोंसोरो इन्टारेस्टेडबा भिडिअखौ नायलांबाय थादो Fuala kan buat rokok kan. Finally जोङो भेक्सिन लाखांबाय ओमफ्राय आं बुंदोंमोन नोंखौ नोंसोरखौ आङो गारि वास खालामनो थांजाबाय होननानै जों थांबाय थादों आं भिडिअ गाइस आंल' खालामाखै नोंसोर नायलांबाय थादों आरोना गाइस आं देखायनोसै ओमफ्राय बे गारि सुनायाबो जों गामिनिखा गोदान आरोना गाइस So जोङो फाइनालि सफैबाय गारि सुग्रा जायगायाव आरोना गाइस स' नोंसोर नायनो हागोन नै ओमफ्राय आं गारिखौ बेयाव दोनबाय ओमफ्राय बेखिनियावनो आरोना नै बेखिनिखौ आङो लकेसनखौ बुंगोन डिमाकुसि ओमफ्राय गार्ल्स स्कुल खाथियाव आरोना गाइस नायनो हागोन नै हाइवेआ खाथियावनोखा नै गाइस हाइवेआ खाथियावनोखा दा आं देखायगोन ओमफ्राय नोंसोर नायदो आरोना गाइस माबायदि सुग्राया गोदानसो आरोना गाइस बहुत बुस्थु बनायबावनो दोङो ओमफ्राय गोदानसो जाय खाथि खालानि मानसिफोर डिमाकुसिनि जायबा नायदो आंनि भिडिअखौ फैनो हागोन आरोना गाइस गारिखौ राखदो आइदार नै गाइस गारिखौ दोनबाय बहुत मैला जाना दंखायो गाइस गारियाबो बिराद मैला आरोना दायो नायदो माबायदि साफा जायो नै ओमफ्राय नै गाइस दामफोरखौ नायनो हागोन कार फुल वास 300 ओमफ्राय नै नायजोबनो हागोन गाइस बेफोरखौ नोंसोर नायना लादो नै खनसे स' गाइस आङो लकेसनखौ मोजां खिथाना होनो बे डिमाकुसियाव आरोना गाइस उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिमाकुसि होननाय जायगाखौथ' नोंसोर गासैबो मिथिखायोनोसै डिमाकुसिनि बे गार्ल्स स्कुल खाथियाव आरोना गाइस बियो कार वाशिं बाइक वाशिं सब जाजोबगोन स' ओमफ्राय एक्सुवेलि बियो जोंनि गामिनिनो बेयाव बनायफैबाय आरोना गोदान डिमाकुसियाव गंसेबो गैखाया आरोना गाइस स' नैबेनो फार्स्ट ओमफ्राय दा बैथिं बनायबाय थादों टाउनथिं मोनसे ओमफ्राय बेयाव दा जाथ'वाखै कमप्लिट जायाखै स' नैबे फार्स्ट जादों स' बेखायनो नोंसोर डिमाकुसि मालाबा फैयोबा गारि सारि सुनबा सुनो हागोन आरोना गाइस बे फार्स्ट नै मोजां सुयो खिन्थु बिराद दा बियो आंखौ सुसिगोन दा बिदि थांदो दसे ओमफ्राय दा फैनानै सुसिगोन आरोना गाइस नोंसोर नायलांबाय थादों आरोना बोरै साफा जायो Oh my god. Sapa natin guys, sapa.
So guys, dah ini दै सारखांजोब्बाय सारबाय ओमफ्राय नैखौबो सारबाय दा सेम्पु होसिगोन आरोना guys. So guys, finally आंनिया जाबाय होनजायो. So दा दै सारसिगोन आरोना guys. बुंनाया जाजोब्बाय नै. बुंनाया आरो फैबावदोसो मेचिननि थाखाय आरो बाइकजोंसो फैबावदो नै. So नायनो हागोन नै guys. बेया माने मानसि लायो आरोना बियो. So दिनै मानसिया फैयाखै. So बिथाङा गावगायानो सुदो आरोना दा guys. नै अनारा बेनो आरोना guys. होननायानो. गारिखौ सुखांबाय नै नोंसोरनिबो बहुत मोजां सुबाय आरोना गाइस मोजां सुबाय बिनिफ्राय दिनै आं माने बाहाय लेट जाबाय भिडिअ आं गामिनिमोन ना भिडिअ लाबोनो होदोंमोन बिथाङा ओमफ्राय कारबो फैदोंमोन दिनै कारखौ आं देखायनो मोनासै स' मोजां आरोना गाइस नोंसोरो फैयोब्ला मालाबा सुनो हागोन आरोना गाइस गारिफोरखौ सुनो हागोन बिदिनो बिनिफ्राय आरो आं मोनसे इम्पर्टेन्ट खोथा बुंनो नागिरदों आरोना गाइस जोङो टारगेट खालामदों जोङो मोनसे गोजानाव थांनो मा हा उसको तो दिखा दिया मैं पहले गाइस जोङो टारगेट खालामबाय थादों नाइस्रां दोङो सुमन दोङो जोङो साथामजों रायज्लायग्रोदों आरोना गाइस बहा थांगोन गाइस टावां जोङो टारगेट खालामदों फुजानि उनाव थांगोन स' बेखायनो जाय जाय साबसक्राइब खालामाखै दांना होदो ओमफ्राय नोंसोर नुगोन आरोना गाइस सब आङो मोजां डिटेल्स लानानै आङो न'निफ्राय बेसेबां खरस थांगोन माहा थाहैगोन आं सब डिटेल्सखौ आं मोजां होगोन टावां थांगोन आरोना जों गाइस बेखायनो साबसक्राइब खालामना लादो स' ओमफ्राय आरो नोंसोरो नेबाय थाथ'दो फुजा जोब्बानो जों थांगोन आरोना गाइस बेखिनियानो ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ टाटा बाय बाय लाभ इउ